हेलो फ्रेंड्स गोबावनि उनाव दिनै जानोसैलाय आइटेमफ्रा अमा आथिं मोननै अमा आथिं ओमफ्राय बेखौ सबायजों संदों आरो सबाय गोरलै ओमफ्राय नै बानलु मोनसे ओमफ्राय नै दं आसार एसे लाबाय आं ओमफ्राय नै फान्थाव एवनाय बेजों जासामसैलाय नायलांदो लोगोफोर मोजां मोनोब्ला खालामनायखौ बावनाङा लाइक साबस्क्राइबखौ तो going to eat now सबाय गोरलै ना अमा आथिं प्रेसाराव होदों बिराद बरिया गुरै हारा मोनसेबो गारनाङा लाइ बिलाइ मोनसेबो हारा गारजाया ओरैबायदि गुरै प्रेसार कुकाराव होदों sorry बानलु बिराद गोसा
맛을 봐. 살짝.
जाखांबाय लोगोफोर मोजां मोनोबा लाइक साबस्क्राइब खालामनायखौ बावनाङा होमबा बेखिनियावनो दोनबाय जय बर' हारिनि